खुलुमबाय गिबियावनो इडुकेट्स बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन आरो बिमा बिफा दिथागिरि पेरेन्ट्स एन्ड गार्जियन गासैनिसिमबो अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों नैबे चार्ट बेहाय एल्फाबेट्सफोर दङ जों माबोरै स्मल लेटार इंराजिनि स्मल लेटारखौ सोलोंगोन गेलेनायनि गेजेरजोंनो बे चार्टआव गासैयावबो केपिटेल हांखोनि बायदिनो दङ बा केपिटेल लेटारनि बायदिनो दङ आरो बेहाय नि स्मल लेटारा बेबायदि जायो बेखौ दांनायनानै मोन्दांथि होनानै बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ फोरोंनो हायो बेराफारसे बियाबो बेबायदिनो जायो आरो सिगाङावनो बुंखादों जों गथ'फोरखौ फोरोंनोब्ला रंजानाय मिनिहोनायनि गेलेनायनि गेजेरजों साबसिनै फोरोंनो हायो आरो बे चार्टआव बेबायदिनो 26 लेटार्सफोरा दङ माने एल्फाबेट्सफोरा दङ आरो बेबायदिनो जोङो सोलोंहोनो हायो गथ'फोरखौ बेहाय नायदो स्मल लेटारफोर गासिबो आरो मोनफ्रोमबो लेटारावनो बेहाय सावगारिजों लोगोसे इंराजियाव लिरनाय दङ ए बे आपेल दङ सावगारि आरो नैबे आपेल बि दं नै बियार सि नै केक लिरनाय दङ डि नै डग इ नैबे एग बिनि सावगारियाबो गासिबो दंखायो बेखायनो नोंथांमोना जिंगासिनो नाङा दा जोङो नायलांनि माबायदि बिमा बिफाफ्रा बा दिथागिरिफ्रा गासैबो बे चार्टखौ मोनफा मोनफा सोग्रोनांगोन आरो फिसाफोरखौ बा गथ'फोरखौ फोरोंनाय समाव बे जाबाय बिगिनार्सफोरनि माने जागायनायफोरनि जायफोरा दासो राव सोलोंदों आरो बा हांखो हालाफोरखौ सोलोंनो लादों इंराजिनिखौ बिसोरनि थाखायसो बेयो बेखायनो फंबाय बिनानावमोन नोंसोरबो मोजाङै नायनायला स्मल लेटारा बेबायदि जायो एनि बि स्मल लेटारा बेबायदि थिग बेबायदिनो जोबजासिम जेड बे स्मल लेटारा बेबायदि जायो जों नायना ला आरो बे गासिबो स्मल लेटारानो दंजोबो दा जोङो खालामगोन मोनफा मोनफा सोगोन आरो बिमा बिफाफ्रा मोनफा मोनफा मोनफ्रोमबो खथायानो सिगां बुंखादों एनि खथाया एमआव हाबा एमनि खथाया इउआव हाबा इउनि खथाया जिआव हाबा पिनि खथाया एनआव हाबनाय नङा मोनफ्रोमबो सेबानो जुदा जुदा आरो मोनफ्रोमबोनि खथायानो जुदा जुदा जायनि थाखाय मोनफ्रोमबो खथायाव गावबा गावनि माबाया एल्फाबेट्सआल' हाबगोन एसनियावबो एसआल' हाबगोन टिआवबो टिआल' हाबगोन आइआव आइआल' हाबगोन नैबे आइ नङा एल बियो नैबेसो आइ नायनानै ला आइ आरो एलजों गोनो गोथो जानो हागौ गथ'फ्रा बेखायनो नै आइनि गेजेराव नुनाय दङ नै सेप थिग बेबायदिनो गासैयावबो सावगारिफ्रा दङ जों दानिया सोलांगोन आरो सोनो फोरोंग्रोनांगोन सिगां सेप साइजखौ फोरोंग्रोनायनि उनाव बेनि उनावसो जोङो हेन्ड राइटिं बा लिरहोनो हायो बेबायदि खालामोब्ला एल्फाबेटफोरखौ थाबैनो सिनायनो हागोन फै बिदिबा जोङो सोनायनि राहाखौ लानि बा माबायदि जों सोगोन गेलेनानै दानिया जोङो एबिसिडिखौ सोगोन बे ए बे बि बे सि नैबे डिआ बे जागोन डि आरो नैबे जाबाय इ बेबायदिनो बिमा बिफाफ्रा सोनांगोन आरो सोनानै मोनफ्रोमबोखौ दिन्थिनांगोन आरो सावगारिजों लोगोसे बिदि खालामोब्लानो गथ'फोरखौबो सोनायनि गेलेहोनांगोन फै जोङो स्मल लेटारफोरखौ सोनि गावबा गाव खथायाव होननानै फोरमायनांगोन बेनिफ्राय सोलांनो हागोन जों आरो गुबुन गुबुन लेटार्सफोरखौ बेहाय सोनोसै दाना जों सोखांजोब्बाय आरो सोखांजोबनायनि उनाव फिन गथ'खौ बेबायदिनो गेलेनायनि गेजेरजों स्मल लेटारफोरखौ सोहोनांगौ आरो खाथियाव थानाय सावगारिजों लोगोसे फोरमायफानांगौ ए फर आपेल बि फर बियार सि फर केक डि फर डग इ फर इग बेबायदिनो एफ फर फिश जि फर ग्रेप्स एच फर हेन्ड आइ फर आइसक्रिम जे फर बे जेलि फिश लिरनाय दङ बेहाय जाग गुबुन गुबुनबो बुंनो हायो के फर काइट एन बे एल फर लेमन एम फर मेप दङ बेहा एन फर निउस पेपार दङ अ फर अनियन पि फर पिकक सिकक बुंनो हायो नाथाय बेफोरखौ बुङाबाबो किउ फर
कुइनखौ साबसिन खोनायो कुवेल दङ बेहाय R for रेनबो दङ S for shoes T for table U for umbrella P for volleyball W for बेहाय W जों watch बा गुबुन गुबुनखौ बुंनो हायो गोरा गोरा सोदोबफोरखौ बाहायनो नाङा बिदिनो X for X-ray दङ Y for yo-yo दङ बेहाय Y for yak बा गुबुन गुबुन सोदोबफोरखौ बाहायनो हायो आरो J for zebra बा बेबायदि जुनारफोरखौ फोरमायनो हायो नोंथांमोना नायबाय बिदिब्ला माबायदि फोरोंनांगौ गथ'फोरखौ आरो सावगारि दंखाजोबो मोनफ्रोमबो सावगारिजोंनो बेहाय मुङा दङ बेखायनो स्मल हांखोखौबो दांनायनानै मोनदांहोनानै गथ'फोरखौ फोरोंनो हायो आरो बेबायदि राहा लायोबा थाब गथ'फ्रा रोंसिनो दिनै बेखिनियावनो फंबाय बिनानावमोन नायदो नोंथांमोना बेबायदि टेबल चार्टखौ अनलाइननि गेजेरजोंबो बायनानै ला आरो बेबायदिनो गेलेनायनि गेजेरजों जों ABCD हांखोफोरखौ बा ABCD स्मल लेटारफोरखौबो जोङो सोलोंना लानो हायो बिदिबा दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गासैनिसिमबो अननाय सिबिनायखौ जासिफिनबाय गोजोन्थों